खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 एप्रिल मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन, गथ'खौ लानानै जिंगासिगोन। वृष राशि, माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोआव गिखांनाय सोमजिगोन, दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा। मिथुन राशि, नोंथांनि जाफुंसारनायखौ सुथुरा हिन जागोन, सुथुरा नोंथांनि खहा खालामनो नाजागोन। कर्कट राशि, गोनांथार खामानि मावनो लानायाव गुबुना हेंथा होगोन, खामानिफोरा गोग्लैसोनानै थागोन। सिंह राशि, नोंथांनि लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सोमोन्दोआ गोरासिन जालांगोन। कन्या राशि, गोजौ सोलोंथाइ लानायाव जाथि खुरमायानो हेंथा होगोन, गोसोआ बायग्लिगोन। तुला राशि, समाजनि मोजां हाबा मावनानै होनो हागोन, समाजाव नोंथांनि माना बांलांगोन। वृश्चिक राशि, नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन, थांखिसिम सहैनो हागोन। धनु राशि, न'खरा रांखावरिनि आंखालाव गोबां जारलायाव गोग्लैनो हागौ, दुखु दाहानि सान जागोन। मकर राशि, नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन, नोंथांनि अहंखारावनो बिमाया दुखु दाहा सहायनांगोन। कुम्भ राशि, गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। मीन राशि, गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, न'खरा खुसिजों साग्लोबसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलायनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।